लोगोफोर नै आं दिनै दाउ बयलार बेदरजों जोगोनारजों संनो नागिरदों। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलां। ओंखाम संबाय, बेदरखौ सुनानै लाखाबाय लोगोफोर। नै जोगोनारखौबो सुनानै लाबाय, जोगोनार मैगं हानायखौ। सामब्राम गोजा हानाय, बानलु देनाय, मस्ला daun buylar. Ayan ang lansi. Dia sudah roman. Handi ng lansi. Lama deh, enggak kasih dia dulu, kemana lagi deh? Nih, lihat tuh, kamu dari awal lagi baik. Haijeng, sabrang gufur, mosla dene. Ya, sabrang, makin dene. Rendah yang banget.
नै लोगोफोर दानिया आं एवनानै दोननाय दाउ बेदरखौ ओंख्रियाव होनानै होनोसै सङाजों नागिरा मोननोसै itu मोनसिगोन र' मोनबा जानोसै Siap.